आसामनि रांखान्थि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया जेरैबायदि बुंदों नोंथांमोना बिराद मोजां खामानिखौ मावदों। दिनै माबायदि मोनदों नोंथांमोना बे खामानिखौ मावफुंनायनि थाखाय? जे जोंनि बे डक्टर हेमन्त बिश्व शर्मा फाइनान्स मिनिस्टारा जोंनि स्टेट गभर्नमेन्टखौ जेरैबायदि इन्सट्राक्सन होदों साफ्रोमबो इमप्लयिया जेरै बयखौबो माने सासेयाव साब्रै साबा जाय जायहा जेसेबां केपासिटि दं जोंखौ हेल्प होनो थिननायखाय जोङो बिथांनि बिबुंथिखौनो मानिनानै जोङो जेसेबांखिनि केपासिटि बेखौ जोङो दिनैहाय माने जोंनि माबानिफ्राय थरफनिफ्राय जेसेबां केपासिटि बादि हिसाबै जों गरिबफोरखौ सहाय होथावथाव हिसाबै जों बेखिनिखौनो माने सालानि बाथाबारि औ दा बेखौ बुंनानैनो जोङो जेनेबा जोंनि बै फाइनान्स मिनिस्टारनि खोथाखौ जोङो मानिनानै बेफोरखौ दिनैनि थासारियाव मा बुंनो सानो नोंथाङा जे मुलुगनाङैनो गिख्रंथाव भाइरास कर'ना भाइरासआ बिनि बांनाया बांलांबाय थादों आरो आसामावबो बिनि हारा बांबोबाय थादों। बे बिथिङाव नोंथांनि बे गामिनि आइ आफा रायजो राजाफोरनो माबायदि सांग्रांथि मेसेज होनो सानो? बिनि थाखाय आङो जोंनि बे सालानि बाथाबारि गामिनि रायजो राजाफोरखौ बयखौबो सांग्रांथियै थानो थाखाय जाहाथे बे बिपदनि समाव बयबो गाव गावबागावखौ माने गाव गावबागावनो बासायनांगौ। जायनि थाखाय बियो दाबो वार्ल्डआनो बिनि थाखाय मेडिसिन दिहुननो हायाखै। दा बिनि थाखाय गाव गावबागाव साब सिखोन थानानै माने गावबागावखौ गावबागावनो बासिनानै थानांगोन। लकडाउनखौ मानिनानै सोलिनांगोन। हाथाय बाजार माने ज' थांनानै बिदि गेदारिं जानो मोना। ओमफ्राय बिदिनो बियो बेमारा बेसे गोबाव थागोन बेखौ रावबो दाबो बुंस'नो हाया। ओंखायनो नोंथांमोना बयबो मोजाङै गावबागाव साब सिखोन थानानै माबानानै लकडाउनखौ मानिनानै आरो सरकारा जेरैबायदि बिथोन होदों बे बिथोनखौ सम सम नायबाय थानांगौ। टिभिफ्राव मा थिनदों मा मादों बेफोरखौ फल' खालायनांगौ आरोखि। बिसोरो माने जोंखौ जेनेबा जोंथ' गामिनि बयबो माने लेखा रोङा फरा रोङा मानसिफोर ओंखायनो बेफोरखौ सरकारनि डिरेक्सनफोरखौ जोङो नायनानै बुजिनानै माने सोलिनांगौ आरोखि जिनिसा। दा रोंनाय मानसिफ्रा रोङै मानसिफोरनो खिन्थानांगौ माबादि सोलिनांगौ बेखौ फोरोंनांगौ। जेखौ मानिनानै सोलियोबा जों जोंनि भाइरासनिफ्राय बारग'नो हागोन आरोखि जेनेबा। मा बुंनो सानो नोंथाङा? दिनै जे बिराद गोजोनथाव खामानि मावदों बिथांमोनहा नोंसिनि गामिनि गरिब परियालफोरनो माइरं दालि जाग्रा आदार राननानै फैदों। एसे गावबुरा जानानै माबायदि बुंनो सानो नोंथाङा? आङो दा बे दुंहाव आरो जाफुबाय थानाय बोथोरखौ लानानै आरो माने दिनै हागौमानि गावनि धर्मखौनो अनफावरि हिसाबै गामियाव जायनाखि हाजिरा मुजिरा मावग्रा मानसिफोर बिसोरनो गावनि नांगौखिनि हानायखिनिखौ गामियाव मदद होफैनायाव एसेबाबो सहाय होफैनायाव आङो गामिनि जानानै आरो हागौमानि सोरबायाबो बेबायदि जेन होफैबावनो हाथों सोरखौबा अननानै सोरनिबा न'खरखौ अननानै बेबायदि सोरबा रांखान्थि गोहो गोनां मानसिफोरखौ आं जेब्लाबो हास्थायगोन गामिनि सासे आफादगिरि जानानै। बेखिनिसै। पदखेब नोंथाङा जे सासे साख्रियाव मावफारि जानानै गभर्नमेन्ट सार्भिस हल्डार जानानै गोरिब न'खरफोरनो नोंथांनि दरमाहाखौनो दिनै अनसुंथाइ होबाय। दिनै नोंथाङा जे मा दिनैहाय होदों? बेहाय आङो जोंनि सालानि बाथाबारि गामिनि हाजिरा मावनानै जाग्रा गोरिब सुबुंफोरनो 10 केजि माइरं, 1 केजि दालि, बिदिनो 1 केजि संख्रि आरो पियास, बानलु, साबोनजों लोगोसे नांथारगौ मुवा बिथांमोननो आङो आंनिफ्राय जि हायो दिनै 32 न'खरनो जोङो नैबे गामियाव राननानै होफैनाय जादों। दा आं आसा खालामदों जोंनि नैबे सालानि बाथाबारि गामियाव दासान्दि सोलिबाय थानाय गिख्रंथाव कर'ना भाइरासनिफ्राय जाहाथे बिथांमोना सरकारनि नियम निथिखौ मानिनानै
रैखाथि मोननो हायो, गोजोन सावस्रिखौ अरायबो लाखिनो हायो, न'निफ्राय ओंखारालासिनो नैबे जोंनि लकडाउन समाव बिथांमोना जाहाथे मोजाङै मोजां समखौ बारग'होनो हायो आरो गावसोरनि बे जाग्रा आदारनि आंखाल बेखौ एसेबाबो जोङो सुफुंनानै होनो हायो, बेखौनो आसा खालामनाय जादों। हेमन्त बिश्व शर्माया साफ्रोम साख्रिआवलाफोरखौनो खावलायदों जे जायफोर गरिब न'खरफोरनो साख्रिनि दरमाहाफोरखौ बेबायदिनो माइरं दालि बायनानै होनो थाखाय बिथोन होदों। बे समाव नोंथाङा माबायदि गोजोननाय मोन्दों आरो दिनैनि थासारियाव? आङो दिनै जोंनि बे आंगो गामिनि बिथांमोननो गोरिब बिथांमोननो आंनिफ्राय दरमाहानिफ्राय एसेबाबो हेफाजाब होफैनो हानानै आं जोबोद गोसोआव गोजोननाय मोन्दों आरो जोंनि आसामनि मानगोनां सावस्रि मन्थ्रि बिथांनि खावलायनायखौ मान होनानैनो आंबो आंनि दरमाहानिफ्रायनो बे आंनि अनसुंथाइखौ होनाय जादों आरो। धन्यबाद। दिनै आंनि गामिनि जेनेबा कयेकजन सानैसो गोरिब न'खरफोरनो आं जेरैबायदि आंनिफ्राय अनसुंथाइ एसे होनो हाबाय, आं बेखौ जोबोद गोजोननाय मोन्दों। लोगोसे आङो खावलायनो लुगैयो जोंनि गामियाव बा जोंनि खाथि खाला ओनसोलाव जोंबादि फिसा गेदेर साख्रि मावनाय बिथांमोनाबो जाहाथे गाव गावनि जि हायो एसे अनसुंथाइ जोंनि दुखिया सुबुंफोरनो, गोरिब सुबुंफोरनो होयोबा माने मोजां जागौ।